जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय दिनैयो मर्निं नै पापकर्न जानोसै आङो जाहानि बिमाया एवना दिनदों आं दिनै बिराद लेट उथिदो दिनै हरावहा आङो बिराद लेट उन्दुदोंमोन आं मथा मथि दिनैयो 10टायावसो सिखारदों आरोना 10टायावसो सिखारदों आङो सोरबा बिदि सिखारो नामा अननानै आंनो कमेन्टआव हरबानो जाबाय दे लिरनानै माने दिनै सिखारबाय आङो ओमफ्राय नै पापकर्नआ ओमफ्राय मेरि बिस्कुटबो दं मेरि बिस्कुटआ थाखायो आरोना मानसिफोरा माने जानो बायो बे मेरि बिस्कुटखौ थेवबाबो आङो बिराद गोथाव मोनो आरो बेलेगा जानो बायो किन्तु आं बिराद मोजां मोनो मेरि बिस्कुटखौ हक्ति आरो गथ'फोरखौबो दैयाव सोमनानै दै माने साहाफोराव गाइखेरफोराव सोमनानै जाहोबाथाय बिराद माने ताकत जायो आरोना बे बुस्थुखौहाय ओमफ्राय आंनि साया नै जेब्लायबो लाल साहा आङो गाइखेर साहा लोंथ'वा माने मोसौनि गाइखेरबा लोंगोन आङो किन्तु आमुल ताजा माने टाउनाव बिराद दामलै जोंनि बिथिं उदालगुरियाव टाउनाव बिराद दाम मोसौनि गाइखेरा आरो मोसौनि गाइखेराव माने माबा लगायनाय थायो मा होनगोन इखो आमुल पाउडार लगायनाय थायो बिनिखायनो आङो लोङा आरो बे साहाखौहाय ओंखायनो लाल साहासो लोङो आं लाल साहाबाबो आङो गिलाससे गाहाम लोङो नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना गिलाससे लोंखायो आं जेब्लालागि गिलाससे लोंनो मोना होमबानिया गोजोना आरो बे गिलाससेबाबो सिनि साहा नङा दै सोरबाफोर सानगोन आंखौ एसे गिलाससे साहा लोंबाथाय सुगार बेमार जानो हागौ होननानै किन्तु इयो संख्रि साहासो आं संख्रि साहाखौनो लोङो सिनि साहा लोङा ओमफ्राय सिखारनानै नै एख' देलायाखैबो जेरै दं इदिनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय आङो ओमफ्राय बै YBY एबाथ' गैखाला ओमफ्राय भेक्सिनाबो मा जाबावगोन लोगोफोर ट्रेडिंथ' होगासिनो किन्तु उइथड्र जायाखै आंनि उइथड्र खालामनाया मथा मथि सानबा 6 दिन 7 दिन जाबाय दाबो उइथड्र जाया पेन्डिंआवनो दं आरो सोरबाफोर जुदि मिथिबाथाय अननानै आंखौ कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय सोरहाबा जुदि उइथड्र जादोंबा ना बेन्सो जाखो ना मासो जाखो आंथ' मिथिला सोरबाफोर जुदि मिथिबाथाय आंखौ कमेन्टआव अननानै मोजाङै लिरना हरबानो जाबाय लोगोफोर आरो हेड कमेन्ट हरनाङा दे सनाफोर आं मिथिखायसो नोंथांमोनखौ कमेन्टआव लिरनानै हरनानै बुंबाय आरोना ओमफ्राय नै आंनि फिसाजोखौ नोंथांमोना नायदो केमेरा हमनायबो मानसि गैया बिनिखायनो माने हारसिंनो आङो बिदि भिडिअ खालामनाय जायो आरो नोंथांमोना आंखौल' नुबाय थायो ओमफ्राय न'नि मानसिफोराबो जोंना माने नुजानो लाजियोनो इनिखायनो आं रावखौबो दिन्थिनायानो जाया आरो इनिखायनो आंनि बै असाइस महरखौ दाब्लाब्ला मोखांखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिबाय थानाय जायो स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान जइन जादोंबाथाय प्लिज अननानै भिडिअखौ लास्टसिम नायनानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो बावनाङा दे सनाफोर अननानै लास्टसिम नायबानो जाबाय आंनि भिडिअखौहाय नोंथांमोननि सापर्टजोंसो आङो जौगालांनो हागोनथ' बिनिखायनो आरोना मा बुंगोन मा थागोन जाबाय थायो थारमाने एसेबां प्रेक्टिस गैया बुंनायनि माने गोदान खुलिनाय नालाय इनिखायनो आरो उनाव जालांगोन प्रेक्टिस स' बिदिब्ला नायलांदो आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम बिराद टेनसनबाबो बिराद टेनसनबाबो माने जाना खिथिबाय आरोना मानि टेनसन जाया एसेबां आसा खालामदोंमोन भेक्सिनाबो YBYआवबो मोननैबो गैला मोननैबो थगायना जाना थांबाय लोगोफोर बै फिसाजोआ मा खालामदों आंखौहाय बे साया आंना इसेल' लादोंमोन आङो इसे माने इनिसाय इसे खम लादोंमोन ओमफ्राय फिसाजोआ फैनानै गावनि दै गुसु लोंनायखौनो इ सायाव लखबना गालांदों इनिखायनो एसेखिनि जाबाय ओमफ्राय आङो गारनोबो अनबाय अननानै आं सानबाय मा गारला बेखौ बुरजाबाबो लोंनानै होनसै संख्रि सासोथ' दै साननानै लोंना होनसै होननानै सानबाय आरो आङो ना मा बे आंनि सासेयाव इखौ लांनाङा आयै आंहा नै सनाफोर भिडिअ बनायबाय थानायावनो आंनि फिसाजोआ मा खालामगोन आंनि मेरि बिस्कुट सायाव सेस नै मा सोमना दोनजोबगोन नै एक नम्बर दुस्थुथार नै नायलाय हाय होनलाय मामे होरो मा लादों नोङो सोरनि मबाइल लादों आखायाव आबैनि दिनै बिसनायाव बिराद हासुदैयो हासुनानै नै गज'नि टसकखौ लामनो गोनां जाबाय एकदम फोजाबाबो सिखारथाराखै इसेबो हासुनो थुनानै बिराद फोजाबाय आं बेखौ बालायलायो हासुनो ओंखाराखै होननानै बुंलायलायदों इयो ओमफ्राय नै हासुना होजोबबाय बेसेरा बिमादैनि जायगायावसो हासुबावदो इयो दिनैयो नै ओरैनोबा जागायानो गैखाया क्वार्टार नालाय रुमानो बिराद गुसेबथार इयावनो उन्दुनाङो आरोना दा न' गोदानाव थांबासो जोंफोरा एभेलेबेल जासिगोन रुमफोरा नै आरो खालामबावबायसो नै साला बिराद दुस्थु जादो दे नोङो जाहा मा बुरजा नारें काजि दं
लाबोदोंमोन आरो जा बिनानावा नारें काजिखौहाय सोरहानिफ्राय नागिर लाबोदोंमोन बेसो मिथिसिगौ जाख'नोनो हायाखै आंबोथ' जाया ओमफ्राय माबा लोंजायो सरबत बनाय जायो किन्तु रावबो जाग्रायानो गैया नै गत्ताय मोनफ्लेलांजोब्बायसो नै अयथासार सान्दुं जादों इयाव माइ फोरानदो जाहा बे माइयाहा गोबावथार जाबायमोन मथा मथि हप्तासेयानो जाबायमोन लामनानै थिखांबायमोन आरो अखा जोब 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 फैबाय नालाय जावनो मोनासै ओंखायनो नै दिनैयो लामना होफिनबाय आरो इयाव आरो मोसौआनो बेलेगनि मोसौ दं नि मोसौ फैयो बरपिटियाफोरनि मोसौ फैयो हगारना होजोबो नालाय एकदम सारोन बायसा टाउनाव हगारना फैजोबो माने हगारना होजोबो फैनानैहा माइखौ सिरि सिरि जायो खोबना दोनबाबो जोङो उथिनि सिगाङावनो बोरला बोरला जानानै दिनजोबो ओमफ्राय खावसेनि खावसे जाजोब्बाय माइखौहाय इनिखायनो माने दिनै लामनानैहा पुरा मिलाव लांसिगोन होननानै माबाय आरो फोरानबाय सुपारियाबो दाखालि जानो लुबैदों होननाया मोनफ्लेनानैहा सिरिगासिनोसै मोनफ्लेजोबनानै बेयावबो थाइसे दं मोनफ्लेनानै ओमफ्राय आरो नै इफोरावबो दं खायसे नै इखो खानि र' आं गज'आवसो दं हाननो हाया नालाय इखौनो जानोसै आङो नै साबाबो बिराद गोदैथार जायो माने दा मैयासो अखा हादोंमोन दिनैथ' सान्दुं दुंदों नालाय दिनै गोदै जासिगोन आरो सान्दुं दुंबाथाय गोदै जायो आरो अखा हाबाथाय बोरैबा दुइसुस्रु जायो जानाय नायनोसै जानायालाय जायाखैमोन आङो मुलि जाबाय थादों नालाय थेवबाबो दिनै जानोसै आरो गोदैथार फिसाबाबो खायफा गोदै जायोना एकदम फ्राम फ्रामहैनो बिदि गोदै जादों आरो एख' देलायाखै दे जेरै दं इदिनो भिडिअ खालामदों आङो दिनैयो नै आंनि आसलि रुपा बिदिनो नायनो बानाङा लोगोफोर अननानैहा जोबजासिम नायलां आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा अमा लायो बिसोरनि थाखाय थास'आ नै एकदम ग्राव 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 ग्रावथार जाजोबदो थास'आनो थास' नै नायनो हागोन पुरा सोरगिदिं थास' नै थास'आथ' बुहुद दं किन्तु थास' बिबारानो बाराखै मा कारनाव बाराखै ओमफ्राय थास' आथिङा बुहुद दं आरो इयावहा किन्तु थास' बिबार बाराखै मा कारनाव बाराखै मिथिनानै मोनला बिराद सान्दुंथार दसे उनाव लोगो मोनसिगोन आं नोंथांमोनखौ अयथासार सान्दुं इयाव थानो हाला जोंफोरहा मोदोम हुग्राया साथामनि मोनसे मोनसे बिनानावनि फंबायनि आंनि मोजां ना बिराद मोजाङै दांना होबाय आङो नै मोसौआनो आदा आदि जाखाजोबखाबाय गैथारला नै एसेल'सोसै नै जाहा दिनै बयलारदों अमादों जागोन बे जाबाय बयलार बेदर फंबायनि आंनि ओमफ्राय नै बे जाबाय अमा बेदर इखौ मादार मोना जागोन आरो जों फंबायदों आंदों बयलारखौ जागोन ओमफ्राय बेखौ मादार मोना जागोन नै जि मोजांखा अमा बेदराबो ओमफ्राय बयलाराबो दाउदै बाटा मोनसे लाबोबाय लाबोदों मुरि ओमफ्राय सिरा मुरि आरो सिरा सादों जानो थाखाय बिराद आराम पियाज फानलु जानाय थाव गोथां होनानै ओमफ्राय बेखौबो थाव एसे होनानै एवनांगौ ओमफ्राय नोरसिं बिलाइ होनांगौ बिराद मोजां जायो आरो जानो दुकाननि हेन जायो जेरैहाय दुकानावहा पेकेट खालामनानै फानोना बिदि जायो संनायखौथ' दिन्थिला भिडिअआ बिराद गोलाव जाबाय थागोन संनायखौ आरो मा दिन्थिबाय थानो बयबो मिथिखायो बोरै बोरै जायो अमादोंबाबो दाउदोंबाबो बोरै जायो माब्रै सङो बयबोथ' मिथिखायो ओंखायनो दिन्थिबाय थाला लाबोनायखौल' दिन्थिबाय आरोना बिदिब्ला दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला बेयावनो फोजोबनोसै जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबाथाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो आरो जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदान जइन जादोंबा प्लिज अननानै लास्टआव साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय स' बिदिब्ला बाय बाय